बिदि आरो मा बुंबावनो आङो बे मोनसे गिदिर आंनि गोसोनि मिजिंमोन आरो मानव गेदेर चिफ मिनिस्टार बिथांजोंबो आं जेब्लाबो रायलायबाय थादोंमोन जे जोङो जेसे हागौ जोंनि आसामनि जि माखासे जारिमिनारि माने लंथाइ खुलिफोर दं आरो माखासे जोंनि गोसोखां नेरसोनफोर दं बायखोन्दा नेरसोनफोर दं बेफोरखौ जोङो प्रटेक्ट खालामनांगौ प्रिजार्भ खालामनांगौ ओमफ्राय मोनसेया प्रमट खालामनांगौ माने फोसावनांगौ आरोखि जाहाथे बयबो जोंनि आसामनि बागै मोनथियो आरो जोङो जेब्लायबो खालि आहमनि पिरियडखौल' माने आसाम सरकारनि तरफनिफ्राय आसामनि जारिमिन हिसाबै बेखौ बुंबाय थानाय जायो फोसावबाय थानाय जायो नाथाय बिनि आगोलनिफ्रायनो जे आसामाव आसामनि थागिबिफ्रा रायजो जाबोदों रायजो खुंबोदों बे समावबो राजा महाराजा दंमोन बेफोर बाथ्राफोरखौ जेब्लायबो बुंनाय जाया जायनि फोरमाना दाबो जेरावबो दाइन जागासिनो दं बरन्स महाभारतनि सम जेराव असुरफोरनि बाथ्रा बुंदों नरकासुरमोनखौ बान राजा बारासुरमोनखौ बेफोरनिबो गासिबो जिखिनि माने बायखोन्दा नेरसोन बे दाबो दंजोबो नाथाय बेफोरखौ माब्लाबाबो आसाम सरकारनिफ्राय माने रायखांनाय जाया बिनि थाखाय जेबो राहा लानाय जाया बेखायनो बेफोरखौ लायाब्ला जोङो आसाम हिसाबै आसामनि जि जारिमिनारि माखासे माने बाथ्राफोर बेखौ लानानै जों गोग्गानो हाया मालायनि सिगाङाव जों दिन्थिनो हाया आसामनि माने जिथु बिफाव महाभारत नारायण माने रामायणनि समावबो जोबोद गोख्रोंमोन आरो दिनै महाभारतनि जुदि खोथा बुङोब्ला बेवहाय आसामखौ नागारनानै मालाबाबो महाभारतनि बाथ्राया आबुं जाया श्री कृष्णमोननि बाथ्रा जुदि बुङोब्ला नोङो दिनै नरकासुर बानासुर भगदत्त बिसोरनि बाथ्राखौ माने नोङो गारनानै श्री कृष्णनि जारिमिनानो जाया दिनै भीष्मक राजा बिनि फिसाजो रुक्मिणीखौ दिनै श्री कृष्णआ लांनानै जुलि लाहैदों रुक्मिणीनि फिसौला अनिरुद्धआ फैनानै उषाजों मोजां मोनलायनायखौ लानानै बान राजाजों आरो श्री कृष्णजों दावहा जादों बिनि उनाव बान राजानि हांख्रायनायाव शिवा तेजपुराव फैनानै श्री कृष्णजों बान राजाखौ रैखाथि होनानै दावहा नांदों जाय दावहाखौ हरि हरनि दावहा होननानै महाभारतआव बुंदों भागवत गीतायाव बुंदों गिलु बालु दावहा गतिके बे गासिबो बाथ्राया दिनै महाभारतआव जेसेबां इम्पर्टेन्ट मोनसे जाथाय बियो जोंनि आसामाव जादों आरो बे असुर रायखसफोरखौ जोंनि फोलेर होननानै बुंदों जे बिनि फोलेरफ्रा बे किराति आरो किरातिया सोर कसारिफोर आरो कसारिजों लोगोसे राय लेम्बु लेप्सा बै जे माने गरखानि माखासे ट्राइबेलफोर दं बिसोरखौ होनदों मानो होननानै बुङोब्ला कस आरो कसारिफ्रा मोनसे समाव बे आसाम माने बोखावनाय गैयै आसाम अखण्ड आसाम महा आसाम जेराव नोंनि नागालेण्ड अरुणाचलफ्राबो मेघालयफ्राबो दंफायो आरो बिनिफ्राय लानानै दानि वेस्ट बेंगल सिलिगुरि कचबिहारनिफ्राय सिलिगुरिनिफ्राय नेपालनि दा बे बर'फोर रायजो जानाय जायगाया मेसेफोर थानाया बे गासै एलेकासिम कस आरो कसारिफ्रानो रायजो खुंदोंमोन आरो कसानो कसारि कसारियानो कस बेनि उनाव कसा एसे उनावहाय बायदिसिना धोरोम लानानै एसे गुबुन महर लालांबाय नाथाय बे गासिबो एखे जोबमोन आरोखि बेफोरो दा ओंखायनो बेफोर गासिबो जे जारिमिनारि बाथ्रा बे बाथ्राफोरखौ दिनै रावबो रायखांनो नागिरा ओंखायनो आसाम आयेन आफादाव जेब्ला बे आसाम आयेन आफादनि नैबे नमा न'खौ जोङो बा एसेम्बलि हलखौ जेब्ला जोङो माने लुफुंनायनि थांखि लायो आं लोगो लोगो बेवहाय बे गेटआव बे डिमापुरनि बायखोन्दा नेरसोन आरो बेनिफ्राय कामाख्यानि जि आर'नाइ आगरनि मोनसे खुन्था बायनाय दं बेनि जि मोनसे सिन बे सिनखौ नेरसोनखौ बेवहाय मोनसे माने खुन्था बानायनानै अन्थाइनि खुन्था बानायनानै फसंनानै दोननो होननानै आं सानदोंमोन बेनिफ्राय एसेम्बलिनि जिथु जोंनि कनस्ट्राक्सन कमिटि बेवहाय आङो बे डिजाइनखौ होनानै बेवहाय एप्रुभ खालामनानै लादोंमोन आरो बिनि उनाव बे दायित्वखौ कमल गयारि बिथां जोंनि स्काल्पचार आर्टिस्ट बेनि दायित्व होनानै राजस्थानाव अन्थाइजों आङो दानहोदोंमोन आरोखि ओमफ्राय दाननानै बे हिसाबै बेखौ हानानै दिनै लाबोनानै गायसननाय जाबाय आरो गिबि मन्थ्रिनि आखाइजों दिनै बेखेवनाय जाबाय गिबि मन्थ्रिनि आखाइजों बेखेवनाया मोनसे गनायथि सरकारनि आरो आं जुदि बुंथिगिरि हिसाबै बेखेवोमोनब्ला अब्ला बियो आंनि माने स्पिकारनिसो बाथ्रा जानानै थागौमोन आरो
नाथाय दिनै गिबि मन्थ्रिनि आखाइजों बेखेवजानाय लोगो लोगो बेयो सरकारि भाबै बयजोंबो गनायथिनाय जाहैबाय दा बिनि गेजेरजों दिनै बेवहाय मोननै नेरसोन मोनसेया जाहैबाय कामाख्यानि जेराव नरकासुरा फुजा खालामदोंमोन बिनि मोनसे स्ट्राक्चार आरो मोनसेया जाहैबाय कसारिफोरनि जेराव बर' डिमासा गासिबो दा जोंनि गेजेराव मालाबा मालाबा दावराव जानो नागिरो डिमासाया जोंनि बर'फ्राबो जोंनि बे बर'निबो डिमासानिबो दा राजा गबिन्द चन्द्र जोबथा राजा बेखौनो डिमासाया जोंनि नंगौ बियो बे जायगानिमोन खिन्थु बे जोंनिबो राजामोन आरो जों एखेमोन मोनसे समाव जोंनि रावफ्रा एखे ओंखायनोथ' जयभद्र हागजेरा बे रावखौ मोनसे थुनलाइ सोरजिजानाय राव थुनलाइयारि राव लिरनाय राव हिसाबै जोङो महर होनांगौ होननानै बेखौ फेहेरनांगौ होननानै सतीश बसुमतारी मानगिरि बिथांमोनजों ज' लोगो नांनानै बर' थुनलाइ आफादखौ बासुगाव जोनोम होदोंमोन 1950 बे समाव खुनु डिमासा बर' बायदिसिनानि बाथ्रा गैयामोन आरो बे समाव बर' रावा गासिबो एखे बबावबा सानजारि बबावबा दैखंखोलारि बबावबा गवालपारा बबावबा डिमासा बबावबा माने नोङो लालुं बे गासिबोफ्रानो गार' राभा दा बयनिबो रावानो बे समाव डाइलेक्ट हिसाबै थारमाने एखेद्राय नङा खिन्थु बयबो बुजिलायजोबोमोन आरोखि ओंखायनो बेवहाय कसारिनि राव हिसाबै बड' राव बे बड'आ जाहैबाय बयखौबो बोजोबो बड' माने बर' नङा बर'फ्राबो बांद्राय दुगा खालामनानै बड'खौ गावल' होननानै बुंनो नागिरो बर' माने बड' नङा बड' माने कसारिल' नङा त्रिपुरानि जि बर'फोर कक बर'क रायलायग्रा बिसोरबो बड' ग्रुप्स आरो बे जाहैबाय जों लेंगुइस्टिक ग्रुप बड' रावारिफोरजों गासिबो गतिके बड'आ कसारि आरो त्रिपुरा सानिबो सायाव आरोखि बांलादेशनि नेपालनि मेचेफोर गासिबो बेखौ बोनजोबो बड' सोदोबा बड'नि उनावसो जों कसारि त्रिपुरासा बेबायदि जाफैदों आरो कसारिनि उनावसो त्रिपुरासानि उनावसो जोङो सोरबा रियां जामाथिया बेबायदिनो बर' गार' डिमासा बेबायदि जोङो ट्राइब्स जाफैदों आरो फैयै फैयै बर' आरो राभानिफ्राय दिनै माखासे सर'निया जोनोम मोनदों आरो बे जाहैबाय समजों फैबाय थायो ओंखायनो जों दा गासिबो कसारि हिसाबै जों बेखौ लादों बै समाव नाथाय कसारिनि सायावबो जोंहा मा दं किराति माने जोंनि बान राजा नरकासुर भीष्मक राजा बे गासैखौबो किराति होननाय जायो आरो बे समनि किराति हारिया जाहैबाय खालि कसारिफोरल' नङा राय लेम्बु लेपसा बरखानि बे माखासे ट्राइब्सफ्राबो किराति नेपालाव बिसोरनि जि जारिमिन बे जारिमिननि बिखायाव बिनि जि राय लेम्बु लेपसाफोर बिसोरनि किराति फिसा किरातिनि जारिमिन आरो बे किरातिनि नेपालनि जारिमिनाव किरातिफ्रा सोर सोर होननायाव बेवहाय किरातिफ्रा राय लेम्बु लेपसाजों लोगोसे बे दानि कसारिफोर बेखौ बे जारिमिनाव दं नेपालनि जारिमिनाव आरो बे कसारिफोरनि माने किरातिफोरनि गोग्गाथाव जोहोलावफ्रा सोर सोरमोन बे जाबाय भगदत्त नरकासुर आरो बानासुर दा बेबायदि आरो न' दाउट जोंनि महाभारतआव बिसोरनि थैनायनि जाहोनफोरखौ बिसोरनि माखासे गाज्रि खामानि गाज्रि आखु सोरखौबा खस्थ' होनाय बेखौ दिन्थिदों बेबायदियाथ' फाबा मालाबा मालाबा सब समाजावनो जायो आरोखि नाथाय बेथ' सैथो बाथ्रा जे बिसोरो जोंनि बिर जोहोलावमोन आरो बे गासिबो आरो बिनिनो दिनै आसामाव बंश हिसाबै दिनै माखासे मानसिफोरखौ बुंनाय जायो दा जों महाभारतनि बै जाथायफोरखौ नागारनानै रामायणनि बै जाथायफोरखौ नागारनानै कसारि समनि बै बे कसारिनि खुंनाय 10th सेन्चुरि आहमना जाहैबाय 12th सेन्चुरि उनावसो आरो दा बेखौ गासिबखौबो नागारनानै खालि जोङो आहमनिखौल' लायोब्ला बेवहाय आसामनि जारिमिना बेरखाङा आरो आसामनि जिथु जोंनि सोदोमस्रि आरो हारिमु बेखौ बेजोंनो जोङो बुंनानै मालायनो दिन्थिनो हाया गतिके जोंनि सभ्यता संस्कृति सोदोमस्रि आरो हारिमु होननानै बुङोब्ला जोङो बान राजामोननिफ्राय लानानै दासिमखौ बुंनांगोन ओंखायनो आसाम आयेन आफादाव आं नाजादों जे बेबायदि गासिबो जि मनुमेन्टसफोर दं हाबा बस्तुखौ लाबोनो हायाब्लाबो बेबायदि महरखौ बानायनाय आरो बे फट'फोरखौ बेवहाय गेलारि खालामनानै जाहाथे बेरायदिंनो फैनाय मानसिफ्रा आसाम आयेन आफादाव फैयोब्लानो गासै आसामनि जारिमिनखौ रामायण महाभारतनिफ्राय कसारिनिफ्राय आहमनिफ्राय आथिखालसिम बिभिन्न जि जोंनि गुबुन गुबुन जाथिफोर दं बे जाथिफोरनि खिलन्जिया
जायखौ होनो इन्डिजिनियास बिसोरनि कालचारफोरखौ जाहाथे बेयाव नुयो दाबो बेयाव नुगोन नोंसोर पावाबा मिसिंनि दं डिमासानि दं गासिबनोबो बेवहाय दंजोबो आरोखि ओंखायनो दिनै गिदिर मोनसे खामानि जि जादों बे जों बर'फ्राल' गोग्गानायनि बाथ्रा नङा कसारियाल' गोग्गानायनि बाथ्रा नङा आसाम हिसाबै आसामनि मानसिफ्रा बेखौ लानानै जों गोग्गानांगौ बे जों बयनिबो